रन्जन क्रिएशन चैनल बयखौबो बरायबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चैनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। नोंनि रायनाय फिथिखा मोन्थोरफोरा बिसनि मोन्थोर बिदैमोनब्लाबो माब्लाबा ज' लोंना गोजोनै उन्दुसिगौमोन आं सोलेर सुग्रिलायनाय। नोंनि रायनाय फिथिखा मोन्थोरफोरा बिसनि मोन्थोर बिदैमोनब्लाबो माब्लाबा ज' लोंना गोजोनै उन्दुसिगौमोन आं सोलेर सुग्रिलायनाय। नाथायबा नोंनिनो थै रोङै गोरबोनि बिस बिथिखा मोन्थोरा मिरौ जिरौब्लाबो गोथां जिउ होफैयो गोरबो बिख्लोनि जिउसाखौ जोथोनै थिजानाय आंनि गोरबो सिङाव। अन्नायनि गोदै बेरे मोदै होयो। नोंनि सानस्रिजों माहियै बरायजानाय फासि होजानाय आंनि बावदा सानस्रिफ्रा गोरबो बाख्रिफोराव दाबोनो जिउ दङ। सुग्रि हाबनाय जिउमायाबो दाबोनो गोथां गोरबोजों दरलबै दुंब्रुद हांबोयो। नोंनि सानस्रिजों माहियै बरायजानाय फासि होजानाय आंनि बावदा सानस्रिफ्रा गोरबो बाख्रिफोराव दाबोनो जिउ दङ। सुग्रि हाबनाय जिउमायाबो दाबोनो गोथां गोरबोजों दरलबै दुंब्रुद हांबोयो। आवजार मोदोम फैनाय बुब्लिफोराव नोंनि बोराबनाय जंखायलु मुस्रिफोरा आंखौ दाबोनो खहाबसिनथारो। नोंबो सानसे गोबांसिन खहाबसिनथारगोन अखोरां बिखानिबो गुवारसिन सेरजानि रैसुमै देंखोनिबो बांगुन मिलुहाबसिन जेला गुमुर मोनस्लाबै गोरबोआ गोरलै खिलिबोगोन। अखोरांसे अन्नाय आंनि थौले गोसो बे बिबानखौ आं माबोरै रुजुननो। नोंनिनो दुंब्रुद हांफोरजों रानस्रावनानै नोरजिया जानांनाय सोलेरखौ आन्दैयै साजायखुमानाय नोंनि गुसुथिया दिनैबो सब खुदुमफैना थाजिम खालामफैयो। लाथा खानाय गोरबोखौ निजोरा जेरमायहोयो। अब्ला नोंनि महरा हरखाबै जाखाङो। नोंनि खोमानाय गोरबोफोरा इसारायाव जुजाइनि अरमोनब्लाबो सोलेरनि हाव दुंखाव फैदोंमोन गोरबो गंसेखौनो। अब्लाबो बुब्लिजों नेवसि जानांनाय नङामोन आं। गोरबोआ गोरबोजों जंखायलायनो बिदिन्थाया खाबु फलान जानाय नङामोन। नोंनि होखोमानाय गोरबोफोरा इसारायाव जुजाइनि अरमोनब्लाबो सोलेरनि हाव दुंखाव फैदोंमोन गोरबो गंसेखौनो। अब्लाबो बुब्लिफोरजों नेवसि जानांनाय नङामोन आं। गोरबोआ गोरबोजों जंखायलायनो बिदिन्थाया खाबु फलान जानाय नङा। गोरबोआ गोरबोजों जंखायलायनो बिदिन्थाया खाबु फलान जानाय